Hi friends, welcome back to my Zedi Boro Family YouTube channel. नै लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। नोंथांमोना आंनि थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। फेमिलिया मा खालामगासिनो आं नोंथांमोननो देखायगासिनो आरोखि ना लोगोफोर। नायलांबाय था नै मा खालामदों। बाय नै देलायगासिनो नायलाय। देलायना हनै फ्रेट सारबावलायबाय लोगोफोर। नायलाय हनै। ओइ फैद' माबार नुबायना लोगोफोर सारफ्रावलायबावदों फैद' माबार माथो थाबबो जाया थुद' माबार टाइमा बारा जाबाय आजा फैद'बा आजायाबो स' लोगोफोर थांनो ओंखारबाय आरोखि ना नै सल' आं दिनै बबेयाव लांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि ना भिडिअखौ फैद' खानसेयाव नै लोगोफोर सफैबाय आरोखि ना नैबेयावनो নাম্বাৰটো লৈছো এইটো বাইদেউৰ নাম্বাৰটো লৈছো এই বাইদেউটো মানে দোকান খুলিব আহিছিলে এতিয়া তেওঁ লগ পাইছো আৰু আজি সাৰপ্ৰাইজ লৈ আহিছো আজি অলপ বাইদেউ সোমাব পাৰিম নেকি চ বাইদেউ বাবা এইটো আমাৰ বাইদেউৰ পাৰ্লাৰ হয় এইটো চোৱা ইয়াতে বহুত কেইটা আছে মানে একবাৰতে 1 2 3 4 5 6 মানে 4জন 5জন মানে একবাৰতে মানে কৰিব পাৰে আৰু ষ্ট্ৰাইক কৰিব পাৰে এইটো চান ধুনীয়া আছে এইটো বাইদেউটো হেড হয় এইটো মালটো মালিক আৰু না এতিয়া মই আজি ফেমিলিক মানে সাৰপ্ৰাইজ লৈ আহিছো মানে চুলিটো অলপ এইটো চাব পাৰিব লগ কেইটা আৰু না একো পছন্দ নাই আৰু না ধুনীয়া আছে আপোনালোকে আহিব পাৰিব এইটো আমাৰ বৰবৰুৱাতে আছে বাইদেউ কৈ দিবি অলপ কৈ দিবি আপোনাৰ এইটো ঠিক আছে নাই लोगोफोर आंहा पार्लाराव सफैलायबाय नै दायो क्रिमखौ फोननानै लाबाय खानायखौ सुखांनानै क्रिमखौ फोननानै लाबाय आरो दा दसे दोनथ'सिगोन बिसोरो गावसोर चेक खालामनानै नायसिगोन बिनि उनाव जाबाथाय सुफिनसिगोन आरो खानायखौ सुनानै ड्राइ खालामनानै फोराननानै बोसिगोन आरो बिनि उनाव आरो क्रिम मोनसे फोनबावो आरो ओमफ्राय बिनि उनाव फोराननानै आरो बोफिनसिगोनलाय बिसोरो नुलांबाय थागोन लोगोफोर आं दिन्थिलांबाय थागोन दा लोगोफोर होनबा बिदिनो आं लाबाय थाथ'नोसै दायो नै गावसोरबो दा मानसि फैगासिनो दायो आंखौ दा क्रिम फोननानै दोनथ'बाय आरो ड्राइ खालामबाय लोगोफोर नै दा फोरानबाय आरो एसे साफायनानै लाबाय आरो मेम'रि थाथावथाव लोगोफोर सानै बा थाबसिन जायो आरो बेखायनो सानै फोरानबाय बिसोरो गोदोना सालायोहाय लोगोफोर जायफोर बानायजागोन बिसोरो मिथियो आरो बेखायनो जा गोदोना रुबायखायो ओमफ्राय खोमायावबो नांनो नागिरो गुदुङा बारदावलायो लोगोफोर खानाय बोजाग्राया मिन्थिगोन लोगोफोर नै ओमफ्राय दाना लाइनाव थांना लायबाय थाबाय थालायबाय दसे 1 घन्टा जायाखै दे आधा घन्टासो लाइन थांना होदों बोथोराबो मोजां नङामोन नालाय अखाबो हाबाय थादोंमोन बिनिखायनो लाइना थांना होदों नेबाय थाथ'बाय आङो दसे बिदिनो नै दा फैफिनलायबाय बोबाय आरो लाइना बोगासिनो सानै बोबा थाब जायो लोगोफोर बोगासिनो बिसोरो फोरानखांनानै ओमफ्राय बेखौ बोखांनायनि उनाव क्रिम आरो लागायबावसिगोन बिसोरो खननै क्रिम लागायो आरो मा लागायो गावसोरसो मिथिगौ आं जायखिया थाबायल' नै दाना सासे हमथानांबावबायसो खानाया आंना गोलावद्रायना बेखायनो गावसोर लायनोदोंमोन आरो हास'नो होननानै ओमफ्राय आङो
खानाय गुसुंबाथाय एसे बोरैबा मोनो लोगोफोर मालाबा बिदिनो खाथुमनानै लानांगौ जायो नालाय दख'ना गाननाय नालाय जोङो बेखायनो आङो थाथोंसै दे गोलावखौनो माबानोसै होननानै गोलावखौनो बानाय जाबाय आरो लोगोफोर गावसोरा खानाय गुसुंबा हले थाब थाब जायो नालाय बेखायनो आरो मोजांबो नुयो नालाय थबस्र' हास'नो नागिरदोंमोन ओमफ्राय नाङा होननानै बुंबाय आङो गोलावैनो थाथोंसै होननानै नै दा बोखांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो माबासिगोन आरो क्रिम मोनसे फोनबावसिगोन मा क्रिम मिथिया आङो गावसोरसो मिथिसिगौ नै दा जि खोबबाय क्रिमखौ होबायानो लोगोफोरनि क्रिम एसे खानायखौ एसे लायै बोबाय माने क्रिम एसे लानानै खानायखौ आखाइजों मासाज खालामो आरो बोबाय थायो सासे हमथाबा सासे बोबा सासे फोनबा थाब जायो लोगोफोर बेखायनो आंनिया बारा गोबाव नाङाखै लोगोफोर 4 घन्टासो लादों आरो नै दा फाइनालि फोनखांबाय फोनखांनायनि उनाव दसे थाहोबावबाय बिसोरो आंखौ दसे थानानै बिदिनो सुखांबाय नै सुखांनानै बोखांबायबो बोनायखौ खोन्थाबाय थायासै आं लोगोफोरनि दा सेराम लागायबाय आरो बिसोरो फाइनालि जाबाय दा नै लोगोफोर आंखौ बोखांनायनि उनाव सासेखौ थ्रेडिं खालामबाय ओमफ्राय सासेया सानैया जिरायनानै थाबाय फाइनालि आंनाथ' जाखाबाय दायो आंखौ बोराया लांनो फैसिगोन ओंखायनो गावसोरो बार नांनो मोना होननायखाय आंखौ खानानै दोनबाय आरो बिदि फास्राजों माने बार नाङोबा उरायोनो ओमफ्राय ओंखायनो सानथामसो बिदिनो ला होनदों आरो माने बार नांनो मोना सान्दुं नांनो मोना होनदों आरो ओंखायनो आं न' सिङाव थाबाय थाहैनोसै थांनानै बाइकजोंसो लांफैदों नालाय बोराया बेखायनो आंखौ बिदि माबाजों फास्राजों खाना हरबाय आरो बिसोरो थांसै लोगोफोर सोरबा साब्रै साबासो दङ लोगोफोर बोग्राफोरा खानायल' बोनाय नङा इयाव फेसियेलबो खालामो थ्रेडिं खालामो आरो माबाबो फानो इयाव मा होनो मेहेन्दी कालारनि टेम्पु गासिबो मोनजोबो आरो आंबो हाबफेराखैमोन लोगोफोर दाखालिसो फैदों सासे लोगोजों फैफादोंमोन आं थ्रेडिं खालामनायाव ओमफ्राय बेयाव आं सोंदों आंनि खानायखौ बोयोबा बेसे लागोन होननानै ओमफ्राय आङो दायो गावसोर लेंहरनायखाय बोजाबाय आरो फाइनालि जाबाय लोगोफोरा एसे फट' लाबाय आरो बिसोरो आंखौ जाय बोग्रा बिसोरो सोरबा दोनखारबोदोंना फन हरदों सासे लोगोआनो माने नै बे खानायखौ ना अखा नङा माने बार नांनो मोनानो दासो माबाना फैदों नालाय बेखायनो आङो फास्राजों गावसोर खोबना हरदों आरो ओमफ्राय लोगोआ होनदों आरो हाब दहाय हारसिं थांदोंमोन दा सोर हिनजाव खना मोनबानो लोगोफोर मारै नुगा नायदो जाबाय आरोखि ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो नटिफिकेसन बेलखौबो अन खालामनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअआ नोंथांनि खाथियाव थाङो जा समायना नुबाय नै आंनि सना हनायलाय खानाया जा समायना जाखाबाय लोगोफोरनि खानायखौ स्र'नो रेजें मोनलायबाय जाबावलायो हिनजावफोरनि गोसोखौ फुरा खालामो हिनजावफ्रा समायना थाबाय थायोलै लोगोफोर बिदि खालामना दोननांगौ